दिनैनि जुगाव बिथांमोनखौ गोदान मुगानि दायना होननानै बुङो। दायनाथ' गैया नालाय, लेखा गोरों दायना। बे लेखा गोरों दायनाफ्रा क्रिटिक्स। जोंनि बर' हारियाव माखासे लेखा गोरोंफोर दायनाफोर दङ आरो बे लेखा गोरों दायनाफ्रा सोर सोर? जोंहा मानाव गेदेर हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी सारा बे बाथ्राखौ बुंदों। दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे लेखा गोरों आरो दायना होननानै बुंदों आरो बैसोर दायनाफ्रा सोर सोर? नोंथांमोना बेखौ थारैनो नुनो मोनगोन। थारैनो हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी सारा मा बाथ्रा बुंनो थांगासिनो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांनो मोनगोन। थारैनो हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारिया सोरखौ होनदों? माखासे जोंनि बर' हारिनि लेखा गोरोंफोर आरो दैदेनगिरिफ्रा बिसोरो सासे दायना होननानै बिथां हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी सारनि बिबुंथिखौ जों बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांनो मोनगोन। हेलो गुड मर्निं रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बस्क'बर इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआ बेसो जोंहा हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी सारा दिनै जोंनि बर'फोरनि गेजेराव माखासे दैदेनगिरिफोर आरो जोंनि बर' हारिनि माखासे लेखा गोरोंफोरखौ दायना होननानै बुङो आरो सोरखौ दायना बुंनो थांगासिनो जोंहा हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारिया। आंबो मिथिया, थारैनो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिगोन आरो मोनथिगोन। जोबनायाव नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। थारैनो जोंनि बर' हारिनि गेजेराव सोर बिसोरलाय लेखा गोरोंफोर आरो दैदेनगिरिफोर सोर बिसोरो जोंनि बर' हारिनि गेजेराव दायना? माखासे लेखा गोरोंफ्रासो दायना होननानै जोंहा हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी सारा बुंदों। जोंहा आरो UPPL सरकार फैनायनिफ्राय जों बयबो रायजो राजाफ्रा दिनै न'खरसेयाव मोनफा मोनफा न'खर बा न' मोननो हादों होनना आरो जों बयबो रायजो राजाफ्रा दुखियाफ्रा बयबो मोनफा मोनफा न'खरसेयाव जोंहा न' मोननो हादों होननानै जोंहा मानाव गेदेर रन्जित बसुमतारी सारा बुंदों। थारैनो सोर साबेसेनि न'खराव दिनै न'खौ मोननो हाखो नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। थारैनो नोंथांमोना न' मोनदों? जोंहा UPPL सरकारनिफ्राय थारैनो माबा मोनसे मोनदों नामा? नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। थारैनो नोंथांमोना न'खरफायाव मोनसे न' मोननो हादों नामा रायजो राजा नोंथांमोन? थारैनो नोंथांमोना न' लुनानै दिनै UPPLनि न' होनायाव नोंथांमोना थारैनो थानो मोनदों ना उन्दुनो मोनखो? नोंथांमोना बेखौ जोबनायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। नंगौ जानो हागौ सोरबा न' मोनदों नाथाय सोरबा मोनाखै। नाथाय बिथांमोना बुंनो थाङोदि बयबो रायजो राजाफ्रा सान्थि गोरोबथा फैबाय आरो गोजोननायजों दिनै संसार जागासिनो आरो जोंनि न' होनायाव थागासिनो होननानै जोंहा हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी सारा बुंनो थांगासिनो। थारैनो बाथ्राया बेसेबां सैथो नोंथांमोना बेखौ बिजिरनानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। अब्ला आं दायो होगोन जोंहा हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी सारनि बिबुंथिखौ नोंथांमोना बिथांनि टपिकखौ खोनासंग्रो, बिनि उनावसो जोबनायाव नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। दिनैनि जुगाव बिथांमोनखौ गोदान मुगानि दायना होननानै बुङो। दायनाथ' गैया नालाय, लेखा गोरों दायना। बे लेखा गोरों दायनाफ्रा क्रिटिक्स होननाय बुस्थुखौ एक्सेप्ट खालामनो हाया। जाय मानसिया जाय पार्टिया क्रिटिसाइजखौ एक्सेप्ट खालामनो हाया बियो समाजनि जानानै मावनो हाया। दाखालि फानिराम बिथाङाबो मा 17 बोसोर बुंबाय थायोब्रा होननानै एसेमब्लियाव बुंदों। आसलथे बिथांमोना लाजिनांगौ, मानोना खाम्फाया 15 बोसोर डिपुटि चिफ जादों, 2 बोसोर EM जादों। खाम्फानि जायगायावनो नैबेवहाय मोनथाम गामिया दिनैसिम जुरिब जायाखै। जाय जायगायावहाय खाम्फानि बिफा आयंआ बेयाव जोनोम जानानै बेयावनो रुंसारि जालांबाय। 16 तारिखनि सिगां जोङो रानिखाथा, नर्थ रानिखाथा मा गामिमोनथाय, मोनथाम गामि, बे गामिनि रायजोफोरनो जोङो हाखौ सुनानै जोङो गथायना होनो नागिरदों। बेफोर जोंनि मोनफा मोनफा एचिभमेन्ट। बेखौ बुंबा लाजिनाय मोनगोन, बुंबा लाजियो, मानो 17 बोसोर रायखांदों होननानै। 1964 मायथाइयाव मियादि फात्ता गोनां नन के काहितमा होननाय मोनसे हालाम, मोनसे VCDC, जेरावहाय 4000निख्रुइबो बांसिन न'खरा रायजो जागासिनो दङ। बिसोरनि हाखौ 64 मायथाइनि मियादि फात्ता हाखौनो 2008 मायथाइयाव नेसनेल पार्कआव सोदों। हाजार पइन्ट दं जोंनाव। आगोलथ' बिसोरो MGN रेगानि खामानिखौ खिथाहायोमोन। गंसे न'खौनो उल्थां फाल्थां खालामनानै बिसिनि नामावबो, फिसालानि नामावबो, फिसाजोनि नामावबो, गावनि नामावबो आइ न' लायोमोन, उल्थां फाल्थां खेमसि हायोमोन। जों बिदि खालामालासिनो मावनायनि खेमसिखौसो। अब्ला मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' थारैनो नुखाबाय जोंहा UPPLनि हाग्रा बिफान EM रन्जित बसुमतारी सारनि बिबुंथिखौ आरो सोर साबेसे आरो सोर रायजो राजाफ्रा दिनै हाग्रा बिफान EM रन्जित बसुमतारीखौ मोजां मोनो नोंथांमोना बेनि बागैबो कमेन्ट खालामहर। आरो सोर साबेसेया
दिनै हाग्रा बिफान रन्जित बसुमतारी सारखौहाय दिनैहाय मोजां मोना नोंथांमोनाबो बिनि बिसय कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थारैनो जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय हाग्रा बिफान रन्जित बसुमतारी सारा जोंनि मोजांनि खामानि मावनो हादों नामा नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आंनि बायदिब्ला थारैनो रन्जित बसुमतारी साराबो गोबां मोजां खामानि मावदों नाथाय नोंथांमोननि थाखाय मा मावदों नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन।